आं प्रमद बर'खौ माब्लाबानिफ्रायनो बिपिएफ बुंखादोंलै बिथाङा। पसिसर जितु निर्बाचन হ'ব ইয়াত বিটিচিৰ এই এমচিএলএ যিটো ইলেকশ্যন ইয়াত বিপিএফ দলে জিকাটো খাটাং মানে আজি মই যিটো দেখিছোঁ সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে আকৌ বিপিএফ দলৰ ফালে जों जुदि खावलायो नोंथांमोनखौबो प्रमद बर' आरो नोंथांखौबो इउनाइट जाहोनानै नोंथाङा मा बुङो? बेयाव बिथाङा होनबाय आं प्रमद बर'खौ माब्लाबानिफ्रायनो बिपिएफ बुंखादोंलै बिथाङासो हाबाखै होनबाय। মানে ঘূৰাই আহিছে হাজাৰ হাজাৰ মানুহ ডেইলি প্ৰগ্ৰাম হৈ আছে ডেইলি জইনিং মানে কোনোবা প্ৰাইমাৰী কোনোবা ডিষ্ট্ৰিক্ট কোনোবা ব্লকত এনেকুৱা যিটো চেৰেমনিয়েল জইনিং প্ৰগ্ৰাম এইটো কণ্টিনিউ হৈ আছে মুঠতে নন ষ্টপ বিজেপি আৰু ইউপিপিএল এৰি পেলাই আমাৰ বিপিএফ দলত আহি আছে খুব ভাল। পাব্লিকৰ মাজত কৈছে মিটিঙত কৈছে যে হাগ্ৰামাৰ মহিলাৰ পৰা পইচাটো লৈ পেলাই খাব লাগে এইটো ৰাইজৰ পইচা নহয় তাৰ ব্যক্তিগত নহয় হয় মোৰ ব্যক্তিগত পইচা নহয় এইটো ৰাইজৰ পইচা ৰাইজে পাব লাগিব বিটিচিত পইচাটো কিন্তু হেমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ লগত থকা ধনটো কি ক'ৰ পৰা আহিছে বল আমাৰ 2024 কাৰণে কোকৰাঝাৰ লোকসভাটো খুব ভাল বুলি আমি ক'ব পাৰোঁ মুঠতে আমি জিকিম আৰু কি 2024 নিৰ্বাচনৰ যিটো এমপি ইলেকশ্যন সেইখিনি কথা ছেমি ফাইনেল হয় না ফাইনেল হয় আমি একো নাজানো মুঠতে 2024 আমাৰ বিপিএফ দল জিকাটো খাটাং একদম চিয়ৰ আৰু প্ৰমোদ বড়োৱে আজি যিখিনি কাম কৰি আছে জিৰ' একদম জিৰ' একো কাম কৰা নাই সি অকল পইচা খাৱাৰ ধান্দাত কাম কৰি আছে আজি আপোনালোকে দেখিছে বহুত বড়ো মহিলা আই মাতৃসকলে আমাৰ ওচৰত কমপ্লেইন দিছে আমাক একো দিয়া নাই বুঢ়ী পেঞ্চন দিয়া নাই অৰুণোদয় স্কিম দিয়া নাই ইহঁতৰ ইউপিপিএলৰ মানুহে একজনে 2টা 3টা স্কিম লৈছে বুলি এনেকুৱা কমপ্লেইন দি আছে মুঠতে অকল বড়োৰ কথা নহয় মুছলিম মহিলাসকলেও কমপ্লেইন দিছে ৰাভা মহিলাসকলেও কমপ্লেইন দিছে বেংগলীসকলেও কমপ্লেইন দিছে মুঠতে ইউপিপিএল চৰকাৰে আজিৰ দিনত কোনো জাতি জনগোষ্ঠীৰ একো কাম কৰা নাই জিৰ' যিসকলে গছ কাটি পেলাই খাই আছে খৰি কাটি পেলাই খাই আছে যিসকলে ভূটান পাহাৰত খৰি কাটিবলৈ যায় নিজৰ পৰিবাৰটোক এৰি পেলাই ল'ৰা ছোৱালী এৰি পেলাই ইমান চেলেঞ্জ কৰি পেলাই ঠেলা লৈ পেলাই ৰিক্সা কিবা লৈ পেলাই চাইকেল লৈ পেলাই গৰু গাড়ী লৈ পেলাই জংঘলত যাই পেলাই খৰি কাটি আনে আৰু বিক্ৰী কৰি পেলাই যিসকলে চাউল কিনে সেই মানুহবিলাকৰ কাৰণে হাগ্ৰামাৰ কি আঁচনি আছে আদিবাসী মানুহ আছে বড়ো মানুহ আছে যিসকলে গছ বিক্ৰী কৰি খায় আৰু আমাৰ বড়ো মহিলাবিলাক মদ বিক্ৰী কৰি খাব লগা হৈছে সেইবিলাকৰ কাৰণে হাগ্ৰামাৰ কি আঁচনি আছে आरो नोंथांमोननि मिडियाखौ जोङो सांग्रां जानो खावलायदों समाजाव जाख्ल'नाया जोबस्रांनाय बायदि जों बेखौ खामानि मावनांगोन दा गोबाङा गोबां बुंनो नागिरो लंकायाव थांबा बयबो राबन जायो होननानै किन्तु जोंनि गेजेरावबो सोरबा राबन जानो नागिरदों नामा बेखौ आं नोंथांमोननिसिम आं बेक्तिगत भाबै आंखौबो नोजोर हो नोंथांमोना जोंनि गुबुन गुबुन दैदेनगिरिखौबो सरकारनि दैदेनगिरिफोरखौबो सरकारनि मा होनो EMGMफोरखौबो नोजोर होनायनि दायथ'आ नोंथांमोननि होमबासो जों समाजाव गुफुं समाज मोनसे दानो हागोन नङाबा नोंथाङा हारसिं सोदांनानै आं हारसिं सोदांनानै बाखिखौ जोङो सोदां होआब्ला खिन्थु समाजा जौगानाय नङा এইবিলাক লভ নাই আমাৰ যিখিনি আছে এনেকৈ চলি যাম চৰকাৰ কোনো বিপদতো নপৰে এই চৰকাৰ কি বিপদত পৰিব ইউপিপিএলে কৈ আছে যে বিপিএফৰ বৰ্তমান ধাৰাসাৰী হৈছে তেওঁলোকৰ কোনো স্থিতি নাই কোনোবা ইউপিপিএল লিডাৰে কিবা ক'লে মই প্ৰশ্নৰ উত্তৰ দিব লাগে সেইটো নহয় মই কাৰো এইটো কোনোবা কোৱাৰ কথা এইটো মই কোৱা নাই নহয় আপোনালোকে কৈছে বোধহয় নিশ্চয় এনেকুৱা আমাক ফাঁচাবৰ কাৰণে না কংগ্ৰেছৰ লগত আপোনালোক থাকিব নেকি কংগ্ৰেছৰ মিত্ৰজোঁটৰ লগত থাকিব নেকি কাৰো লগত নাই আমি ইণ্ডিপেণ্ডেণ্ট নিজাববীয়াকৈ আমি নিৰ্বাচন খেলিব মই হেমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ গুৰু এই শিষ্য মই সেই দীক্ষা দিছে তাক ৰাজনীতিত যাব একদম আৰু যাব প্ৰমোদ বড়োৰ নাম নল'বি এইবিলাক সৰু মৰু সমষ্টি মই কম বৰচলা ঢেকীয়াজুলি ইয়াৰ পিছত ৰাঙাপাৰা চতিয়া বিফুৰীয়া বিশ্বনাথ মনত আছে আৰু কি বিশ্বনাথৰ পিছত গহপুৰ গোলাঘাট সৰুপথাৰ মাজুলীটো চিএমৰ সমষ্টি হয় ইয়াত বাৰে বাৰে প্ৰাইম মিনিষ্টাৰ আহি আছে বাৰে বাৰে হোম মিনিষ্টাৰ আহি আছে তাৰমানে ভিতৰত কিবা একটা আছে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আহিব ইয়াতে প্ৰচাৰ চলাবলৈ আহিব দিয়ক না
মই অহাৰ পিছত কোনোবা প্ৰাইম মিনিষ্টাৰ আহিলেও একো কাম নাই MLA বিলাকে এছেম্বলিত যাই পেলাই একো কথা নকয় কোনো আঁচনিৰ কথা নাপাতে সেইকাৰণে আমাৰ অঞ্চলবিলাক ডিপ্ৰাইভ হৈ আছে তো সেইকাৰণে এইবাৰ আমি ভাল ব্যক্তিসকলক নিৰ্বাচিত কৰি যোনে নেকি এছেম্বলিত যাই পেলাই অসমৰ কাৰণে কাম কৰিব পাৰে আমাৰ অঞ্চলৰ কাৰণে কাম কৰিব পাৰে তেনেকুৱা ব্যক্তিসকলক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে চিন্তা কৰা হৈছে सावरायग्रा बिथांनि नारसिननाय बायदियै BPF-जोंसो सावरायदों गुबुनजों सावरायथ'वाखै दाना BPF-जों मा सावरायदों आं नोंथांमोननो खोन्थानि फार्स्ट पइन्टआ जादों जोंनि कन्डिशननि फार्स्ट पइन्टआ जादों जोङो जुदि नोंथांजों कोअर्डिनेशन कमिटिया एलायन्स गभर्नमेन्ट खालामनो गोनां जायोब्ला जोंनो 16टा सिट होनांगोन मानोना जोङो मोनब्रै हानजा खरै 4 सानजा 4 16टा सिट जोंनो होनांगोन बिदि होननायाव जोंनि हाग्रामा बिथाङा बुंबाय नङा जों नोंथांमोननि 16टा होनो हाया 12टाल' होनो हागोन अके जोङो 12टाखौ एक्सेप्ट खालामबाय दानिया बाथ्राया जादों 12टा होबाय नाथाय जों होनदों जोंनो गाहायाव नाङा जोंनो गोजौआवसो नांगौ नाथाय बिथांमोना गोजौआवहाय मेनेज खालामनो हाया गाहायावसो मेनेज खालामनो हायो आरो जोंनि जा मोनब्रै हानजा बे मोनब्रै हानजाया मालाबाबो गाहायाव देरहानो हाखाया अके बेबो थांबाय आं सैथोखौसो बुंदों असैथोखौ माबाबा बुङाखै जोङो BPF-जों मा सावरायदोंमोन बेखौसो बुंगासिनो दङ नैथियाव होनबाय हाग्रामा बिथांखौ जुदि जोङो नोंथांजों एलायन्स सरकार दायोब्ला मोनब्रै हानजाया जों देरहानानै अब्ला बे एलायन्स सरकार दानाय टाइमाव जोङो मोनसे डिमान्ड खालामनो नागिरदों कन्डिशन बे कन्डिशना जादों जोंनो चिफ नङाबा डेपुटि चिफखौ होनांगोन हाग्रामा बिथाङा डाइरेक्ट होनदों है डेपुटि चिफ आरो चिफखौलाय मानो नोंसोरनो नांगौ नोंसोरनो आं मोजां मोजां डिपार्टमेन्टनि EM होगोन होननानै बुंबाय बेबो थांबाय अब्लाबो जोंबो नाबो होनाखै औबो होनाखै जों जास्ट खोनासंदोंल' जोंनि सोंनायखौ थामथियाव होनबाय जोंहा गोबां केसफोर दङ 69था जोंनि केडारफोरा लिडारफोरा हाइनास केस जानानै दङ जायफ्रा दिनै जेलाव दङ माखासे जेलबो गैया जेरावबो थांथ'वाखै बे 69थानि गेजेराव बांसिनानो जिउ जोबजासे साजा होजानायनि आरो खायसे खायसेया फासि होजानायनि साजा डिक्लेयार होजानानै दंखायो जोङो जुदि नोंथांजों एलायन्स सरकार दानानै एलायन्स खालामनानै गभर्नमेन्ट दायोब्ला नोंथाङा बे केसनि सायावहाय माबायदि रेसपन्स होगोन थाङोबा नोंथांनि थांखिया मा बख'नायनि राहा लामाया होननायाव बियो होनबाय आंखौ गभर्नमेन्टआ होग्रोदोब्रा 21टा देरा होग्रोदो बेनि उनाव जों सावरायलायनोसै ज' ज'नो होनदों दानिया गुबै बाथ्राया जादों जों जुदि एलायन्स गभर्नमेन्ट दायोब्ला बिथाङा मा मावगोन जोंनि केसनि सायावहाय बेखौ जोङो रोखा मोननो लुबैनाय बिथांनि कुइसननि एन्साराव मोनसेबो रोखाथि गैयामोन अके बेबो थांबाय जों बेखौबो सिरियै खोनासंबाय येस नो जों जेबो बुङाखिसै दानिया 4 नाम्बार कुइसना जादों बेखौ जोंनि धीरेन ग्रुप बिथांनि लोगो नेहाथारि लोगो आफादगिरि बिथांनि नामा मा नाम मोनलाय फैलाव बिथाङा सोंदों आरो आच्छा सार जोंथ' मोनब्रै हानजाजों एवनाय जाबाय दानिया जों जुदि खावलायो नोंथांमोनखौबो प्रमद बर' आरो नोंथांखौबो एवनाय जाहोनानै नोंथाङा मा बुङो बेयाव बिथाङा होनबाय आं प्रमद बर'खौ माब्लाबानिफ्रायनो BPF-आव हाबहोखादोंलै बिथाङासो हाबाखै होनबाय दाना कुइसना जादों इउनिफिकेसना सोरनिबा खाथियाव मार्चआप जानायनि नङा इउनिफिकेसना जादों मोनसे साथानि सिङावनो ज'यै गावबा गाव गसंनानै खौसेथि मावलांनाय बेखौ बेनि मेन उद्देश्यआ जादों सिट शेयारिं खालामलायनानै जों गावजों गाव नांलायालासेनो उइदाउट कन्टेस्ट देरहानो हायो नामा बे राहा लामाखौ लानानैसो जोङो खौसेथिनि बाथ्राखौ बुंदोंमोन खौसेथिनि जा बाथ्रा जा थांखि बेबो फैमाल जाबाय बयनिख्रुइ इन्टारेस्टिं कुइसना बेखौबो आं खालामदों बे कुइसनखौ जों सिलिगुरियाव खालामदोंमोन बे समनिफ्राय फैनायावनो आं लामायाव एक्सिडेन्ट जाफैदों लास्ट कुइसन एबा 5 नाम्बार कुइसना जादों थांनाय 34 बोसोर जोंनि NDB-नि सोमावसारनायावहाय गोबां मुंख्लं जानाय गोबां गादब जानाय सोबख' जानाय इक'नमिकेलि आरो जोंनि सोमावसारनायाव बुग्लिजानाय जेल जोबजानाय आरो सोरबा गावनानै खुनिया खाना खुजा
लेंग्रा जानानै थानाय सुबुंफोरखौ जोङो पार्मानेन्ट मोनसे रिहेबिलिटेसन होनो थाखाय जब क्रिएशन खालामनो नागिरो 15,000 जब 15,000 साख्रि मानोना जोंनि जा एकर्ड बे एकर्डनि दफा बायदियै सेकेन्ड ग्रेड थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड पस्टखौ क्रिएट खालामनानै साख्रि होनो हानाय जोंहा गोहो दङ जाय गोहोआ इउनियन टेरिटरिनि सिङावल' थायो बेखौ इउटिआर एकर्डनि दारै मोननो हादों बिटिसि एकर्डनि दारै फोर्थ ग्रेडखौबो फुल फ्लेजेड साख्रि होनो हानाय मोन्थाय गैयामोन नाथाय बिटिआर एकर्डनि दारै सेकेन्ड ग्रेड थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड मोनथाम ग्रेडनि पस्ट क्रिएट खालामनानै जों साख्रि होनो हायो जेरावहाय जोङो साख्रिखौनो होनो हाखायो पस्ट क्रिएट खालामनानै दाना कुइसना जादों 15,000 पस्ट क्रिएट खालामनानै बै साहा ओनसोलनि थाखाय जाय ओनसोला जोंनि एनडिबिनि सोमावसारनायनि दारै गोग्लैसोनानै दङ बिथांमोननो इन्टारभिउ होनाङालासिनो गरसे फैसा होनाङालासिनो जोङो साख्रि होनो थाखाय मोनसे थांखि दैखांदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन ना बुंनायाव हाग्रामा बिथाङा बुंदों आंनि बिएलटिनि गथ'फोरखौ दाबो साख्रि होनो हायाखै नोंथांमोनखौ बोरै साख्रि होनो कुइसना बिराद सोमोनांथाव बिथाङा हायाखै नंगौ सैथो खोन्था थांनाय 17 बोसोराव बिथांमोननि गभर्नमेन्टआ सोबख'दों गादबदों नासयबोदोंल' जोंनि रायजो राजाखौ जोंनि अनजालु बिएलटि फंबायमोनखौ बिथांमोना जौनि फुख्रियाव गोजोम होनानै नंगौ लामानिफ्राय एरायहोनायनि अनगा जेबो मावहोआखै आरो बिथांमोना मा साख्रि होनो जाय बाथ्राखौ जेब्ला जोङो इउपिपिएलनो बे कन्डिशनफोरखौ जाबसिनहैदोंमोन आं लास्ट कन्डिशनखौनो नोंथांमोननो बुंसै इउपिपिएलआ बुंदों नोंथां मा 15,000ल' 50,000निख्रुइ बांसिन पस्ट क्रिएट खालामनानै जोङो 5 बोसोरनि गेजेराव रायजो राजानि जोहोलाव बै लाइमोन गथ'फोरनो जों साख्रि होनो हायो होननानै बिथाङा आंनो बाथ्रा होदों नाथाय अब्लाबो आं इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ बुंदों न' आंहा 50,000 1 लाख पस्ट क्रिएशन खालामनायजों सोमोन्दो गैया बे जाखानांगौ बे जोंनि मोननांगौ मोन्थायखा आरो बेखौ गभर्नमेन्टआ होखानांगौ जायखि गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो इउपिपिएलआनो फैयाथों मानो कंग्रेसआनो फैयाथों मानो बिजेपिआनो फैयाथों मानो किन्तु आंनि व्यक्तिगत कन्डिशना जाय मुंख्लं जादों न'खर जाय रान्दि हिनजावफोर जाय फिसाफ्रा हावरिया मावरिया जानानै दङ बै मानसिफोरखौ जोङो साख्रि होग्रोनांगौ बिथांमोना लेखा रोङै न'खरनि बिथांमोना इक'नमिकेलि गोग्लैसोनाय न'खरनि नंखायनो बिथांमोननो इन्टारभिउ होआलासिनो जेरावहाय जोंहा लिस्टआव दंखायो मुंख्लं फेमिलिफ्रा जेरावहाय जोंहा लिस्टआव दंखायो जायफ्रा दाय गैयालासिनो साजा होनायफोरा जेरावहाय जोंहा लिस्टआव दंखायो दाय गैयालासिनो एनडिबिनि मुङाव जोबजानायफोरा बिथांमोननोथ' जों साख्रि होथारनांगोन बिथांमोनखौ इक'नमिकेलि जौगाहोनायाथ' जोंनि दायित्व बिदि बुंनायाव बुंदों इउपिपिएलआ इट इज डान बियो अके 15,000 जेबो नङा मानोना बियो जोंनि गोग्लैसोनाय हारि माहारिखौ जौगाहोनायनि थाखायसो बेवहाय बर'निल' बाथ्रा नङा दै दानिया गुबुन 35,000 बा 1 लाख पस्ट क्रिएशन खालामनायनियावहाय ओरैबायदि मोनसे आं कन्डिशन होबावबाय जुदिहाय बे 50,000निफ्राय 1 लाख पस्ट क्रिएट खालामबावोब्ला 15,000खौ दानख'नानैबो बेवहाय इन्टारभिउ जायोब्लाबो जाय नंगुबै इन्टारभिउ पास जागोन बिथांमोननोसो होनांगौ आरो बे सिलेक्शन बर्डआ स्टाफ सिलेक्शन बर्डआ खोब मोजाङै नोजोर होनानै गोरों मानसिफोरखौ बासिनानै जोंनि हालामखौ जौगाहोनायनि राहा लामा लानांगौ होननायाव बेखौबो बिथांमोना दान होननानै बुङो दानिया बयनिख्रुइ सोमोनांथावसिन सोंनायनि फिननायखौ नोंथांमोना नायदो आं कुइसन खालामबावदों आंनि जोबथा कुइसन इउपिपिएलनिसिम जोङो जेरै थामथि बर' एकर्डनि गेजेरजों साहा ओनसोलाव जेबो मोननो हायाखै 1967आव जेब्ला पिटिसिआ जोनोम जादोंमोन बै समावबो बे हालामा गादब जानाय 1977आव जेब्ला इउटिएनएलआ जोनोम जादोंमोन बै समावबो बे हालामा गादब जानाय एबसुनि मुभमेन्टआवबो गादब जादों बिएलटिनि मुभमेन्टआवबो गादब जादों एनडिएफनि 34 बोसोरनि मुभमेन्टआवबो गादब जादों आरो गादब नाथाय जों जेबो मोननो हायाखै नंखायनो इउपिपिएलआ पावाराव फैयोब्ला आं नोंथांमोननिसिम मोनसे डिमान्ड खालामो बै साहा ओनसोलाव
जाय नोंथांमोननि एकर्डनि एबा जोंनि एकर्डनि पिन पइन्टफोरा गाहाय लाइनाव जों राजा लामानि सेर सेरावल' जाना दं बेखौ साहा ओनसोलाव बोखोनांगौ मेक्सिमामखौ होनना बुंदोंमोन आरो बिथांमोना बुंदों दान माब्रै दान जोङो एखे कुइसनखौनो हाइ कमिशनार आइबिनि डाइरेक्टर आरो डिपुटि डाइरेक्टर सानैनियाव सोंदोंमोन डिपुटि डाइरेक्टर सानै आरो डाइरेक्टर बिथांमोना जों जा एकर्ड खालामनो थांगासिनो दङ नैबे मडेलिटिखौ नायनानै नुनो मोनदों जि जायगायावहाय जोङो डिप्राइभ जादों रायजो राजाया जि जायगायावहाय जोंनि मानसिफोरा इक'नमिकेलि सोबख' जादों बे जायगायावथ' जों कुनु डेभेलपमेन्ट स्किम हरनायखौ जों नुनो मोनाखै बेवहाय जोङो माबोरै सिगनेचार होनो हानो होननानै जों बुंनायाव माबोरै बे मोनसे मोजां एकर्ड जानो हानो होनना बुंनायाव डाइरेक्टर आरो डिपुटि डाइरेक्टरा होनदों नोंथांमोना बेखौ चेन्ज खालामनो हायो जास्ट नोंथांमोननि हालामाव बिटिआर हालामावहाय बेखौ जास्ट पिन पइन्टल' होनाय जादों किन्तु बेखौ चेन्ज खालामनो हायो माबोरै हायो जुदिहाय नोंथांमोना सरकार दानो हायो सरकार दानो हायाबाथ' नोंथांमोना जा पिन पइन्ट हरदों बेखौ मावनो हानाय नङा मानोना सोबख'ग्रा गादबग्रा नासयग्राया जोंखौ सिगुन बायदि जेब्लायबो जमनानै थाबाय थायो खावलायदों रायजो राजा नोंथांमोन जोंनि जा एकर्ड बे एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनोब्ला जोङो दानबखौ नङा मानबखौ बासिनांगोन जाय दानबफोरनि नासयनायाव सोबख'नायाव गादबनायाव जोङो टिबि बेमारफोर बायदि जानानै दङ केन्सार बेमारफोर बायदि जानानै दङ हामनो रोङै बायदि बेफोरबायदि बेमारनिफ्राय हामनो थाखाय रैखाथि मोननो थाखाय बारग'नो थाखाय दिनै जोंनो खौसेथिनि गोनां आरो सोदांनायनि गोनां परिबर्तन फैयाब्ला नोंथांमोना बै बेमारनिफ्राय मालाबाबो परित्रान मोननो हानाय नङा एबा बारग'नो हानाय नङा नंखायनो खावलायदों रायजो राजा नोंथांमोना दिनै सोलायनायनि सम फैदों गावखौबो सोदांनायनि सम फैदों मोनसे बाथ्राखौ जोङो रोखा बुंनो नागिरदों जोंनि गेजेराव गोबां पलिटिकेल डायलग जाबाय थायो आं एसे बुंबावगोन गोबां बुंनो गोनां दङ 2 घन्टाजोंबो बुंनानै फोजोबनो हायामोन आं सर्ट खालामनो नागिरबाय नोंथांमोननि गेजेराव दे बावैसो 5 बोसोरनि उनावहाय सेल्फ हेल्प ग्रुप जोंनि बिमा माहारिनो होनो थाखाय बाथ्रा होबोदों दिनैनि बे सरकारा 5,000 खरै बावैसो जोंनि इउपिपिएल हानजाया जा थांखि लादों सेल्फ हेल्प ग्रुपआव 5,000 नङा 75,000 होगोन होननानै 75,000 होगोन जोङो जुदि जोंनि पार्टिया पावाराव फैयोब्ला आरो 75,000 मोनखायो बेनि स्किम बायदियै 75,000निफ्राय माबोरैथ' 5,000 फैखो नाथाय बिथांमोना एबार 10,000 होगोन होननाय बुंनायखौ आं खोनानो मोनदों एफा एफा बहाबा बुंलाबायनायखौ मोनगोन 10,000 किन्तु जोंनि हानजाया जुदि पावाराव फैयोब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ रोखा बुंदों जोंनि पार्टिया नोंथांमोननो 5,000नि जायगायाव 75,000खौ 5 फैसाबो खम खालामालासिनो होखागोन गुबुन मोनसे बाथ्राया जादों बेवहाय गोबां डेभेलपमेन्टनि बाथ्रा दङ आं गुबुन हारि माहारि थानायबा बुङोमोन जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनखौ मोननो हादों नंखायनो गुबुन सावताल राभा नेपालि कुस गोबां हारिनो कुसफोरनियाव मोनसे जाथि दंबावोमोन मामोनलाय बिसोरो बै सूत्रधरफोरनोबो मोनसे डेभेलपमेन्ट रिजन बानायना होनो नागिरदों रिजन डेभेलपमेन्ट सेल रिजनबो जानो हागौ नङाबा सेलबो जानो हागौ नामा फिक्स जायाखै अलरेडि बेखौ डिसाइड खालामखाबाय इउपिपिएल पार्टिया बेखौ होनानै माबोरै जौगाहोगोन मोनसे हारिखौ बेखौ जोङो मोनसे स्किम बानायनो नागिरदों मानोना बे जोंहा फार्स्ट फैसाबो लस जाया बावहाय सोरबा हारिखौ जौगाहोनायाव सोरबा मोनसे हारिखौ जौगाहोनायाव नैबे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनावहाय जोंनि रिजनासो जौगानाय मोनसे हारिखौ सोबख'नानै दोननाय माने गोरिब खालामनानै दोननाय माने बे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनासो गोग्लैसोनानै थानाय नंखायनो जोंनि बे
पार्टिया हानजाया मालाबाबो गुबुन मोनसे हारिखौ गादबनानै गुबुन मोनसे हारिखौल' जौगाहोनायनि थांखि नङा दिनैनि बे एक्जिस्टिं सरकारफोर बायदि। जेखियानो जायाथों आं मोनसे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननो रोखायै बुंनो नागिरदों। जोंनि दिनैनि हादुंगोराफोरा बुंबाय थादों गावसोरनि मान इज्जतखौ लाखिनो थाखाय। दिनैनि दिनाव जा सरकारा बाथ्रा बुंगासिनो दङ जोङो बिजेपिजों एलायन्स दं होननानै, बेयो नंखाय राव। बिजेपिजों इउपिपिएलआसो एलायन्सआव दङ। दिनै गामिनि गेजेराव नोंथांमोननि नैबे कनस्टिटिउन्सियावनो थामहिनबा आं नोंथांमोननि सासे केन्डिडेट, बे केन्डिडेट महरै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन गाबोन सबनियानिफ्राय बिजेपिआ आंजों नोंथांमोननि सिगाङाव ट्रेक्टराव भट होनानै गिदिंफानो थाखाय ओंखारगोन। बे समावनो नोंथांमोना रोखा जागोन बिजेपिआ जोंजों दंना बिपिएफजों दङ। बिपिएफजों थाया। बिपिएफजों थानायमोनब्ला दाखालि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला अमित शाहखौ लोगो हमनो थांदोंमोन खेबथाम एपइन्टमेन्ट लेटार बिदोंमोन, मोनाखै बिथाङा हाबनो। मानोना बिजेपिआ मिथिगौ बै सोबख'जानाय गादब जानाय बिटिसि हालामनि मानसिफोरा जौगाथायनि थाखाय एकर्ड खालामदों। गासैबो सोमावसारनायखौ फोजोबनानै बै एकर्ड खालामग्रा मानसिफोरानो बे बिटिआर हालामखौ जौगाहोनायनि थाखाय खुंथों होननानै जों सिङाव एलायन्स खालामदों। जिखियानो जायाथों मोनसे बाथ्राखौ रोखा बुंनो नागिरदों, आं दहायबो बुंदों, जों दैदेनगिरिफोरा थफ्लासे थाखा, बथलसे जौ, खुरैसे बेदरनि धान्दा लानानै जोंनि सोमावसारनायनि फिथाइनिफ्राय एबा नंगौ लामानिफ्राय एरखेलांदोंब्लाबो आं रायजो राजा जोंनि बिमा माहारिखौ खावलायो, नोंथांमोना खौसे जा। नोंथांमोनाबो जोंबायदि खौसे जायाब्ला बै मुंख्लंनि सावा जोंनाव नांनायजों लोगोसे नोंथांमोनाबो नांगोन। बारग'नाय नङा। आं हले बेखौ बुङो, मुंख्लंनि सावनि थाखाय आंनि फिसा आंनि फिसौफोरखौ खाना खुजा लेंग्रा जाजानो लुबैया मुंख्लंनि सावनि थाखाय। आरो नोंथांमोनाबो बेखौ दा लुबै। जेब्ला जों फैजेनदोंमोन खेमावहाय दिग्लि खेमाव सानै आइजोआ उन्दै उन्दै गथ' लानानै फिसाइफ्रा गावथार जानायमोन बेस्राफोर गाबै गाबै खावलायफैदोंमोन, आदा मा खालामनो, आंनि फिसायाबो थानायमोनब्ला नोंसोरबायदि ज' ज' बे समाव जों मिनि खुसि नोंसोरखौ बरायनो हागौमोन। उपाय गैया, आं मोदै गफानो गोनां जादोंमोन। बेफोरनि जे दाहा, बे दाहाखौ जों दिनै मानो बावगारखो? जाय बिसिया, जाय बिमाया, जाय बिब' बिनानावा बे फिथाइखौ मोननो थाखाय गावनि आंगोफोरनि जिउखौबो संहार खालामहोबाय, बोलि होबाय, साननैसो सोरनिबा थफ्लासे रां मोननायनि थाखाय, खुरैसे बेदर, बथलसे जौनि थाखायनो जों फानजानांबायना? आं मालाय बेनि भागि जानो हाया। नंखाय बाथ्रा बुंनानै सोंखारिनो हागौ। फैसा गैयिनि थाखाय आंलायनो म्यानमाराव एमबिबि जाहैदों। आंनो फैसा जासिदोंमोन बिथांमोना, आंखौ लांनो हाग्रानो 2 कौटि होगोन होननानै डिक्लार होदोंमोन। आंनो बेसे होगौमोन रायजो राजाफोर? सोमोनांथाव राव, आंखौ लांग्रानो 2 कौटि होनो नागिरदोंमोन। लासिं राव बियो। हारिखौ फाननायनि अनगा, मुंख्लंनि बेसेनखौ फाननायनि अनगा माथो दङ? जा, नोंथाङा लानानै जा, आरो पलिटिक्स गेलेनो थाखाय हारिखौ दा बाहाय।